Wabaria. Sindang Para, Wabare. Atarsa. Pirpilako lana pendako, pirpilako. गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बरायनाय जासिहरनाय थाबाय आरो गोसो गोथारै। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैलायबाय जोंनि गामियाव सेंग्रा आफादा मोनसे प्रग्राम लादों आरो बैसागुनि गामियाव बिदिनो खेला दुला बायदिसिना बादायलायनाय थागोन। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बैसागु प्रग्रामखौ शेयार खालामनानै बे भिडिअ'खौ लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट्स साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलखौ। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायथार अब्लानो नुलांजोबगोन। डेन्जार भिडिअ जानो हागौ दिनैना ट्रेडिसनेल टाइपबो थांगोन माखासे इन्टारेस्टिं गेमफोरबो दं नालाय नोंथांमोना नायबाय थाबानो नुलांखासिगोन आरो। ओमफ्राय आंनि भइसखौ माबायदि खोनादों आंथ' मिथिला आं बिराद गगा मोनदों गारां थसेब जादों होमबाबो होख्रावबाबो थांखाया आरो गारमायानो फिउस थांनायसो आइस खामबाय माने बैसागु फांसनाव मेथाइबो रोजाबनो हाला आइस खामबाय नालाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो अब्ला जागायलांनोसै। जोंना सिख्ला आरो बुरिफोरनि दैयाव बारनाय कम्पिटिसना बारग्राफ्रा नायदो नै लाजिजोबबावबायदां मानसिफ्रा नायनो हागोन नै मोजाङै नायनानै ला देरहाथारगोन एक्साइटेड जोबना सिख्ला आरो आइजो सोर देरहागोन नायनानै ला बिमाजों सिख्लाफोरजोंनि कम्पिटिसन नै बिराद हाला लाइन जोबखाना देरहाथारगोन दा जासाथाव नुनो जासाथाव नुनो चक्लेट रानगासिना बाबारे बोरियाव दङ रेडि दैयाव बोरियाव सासे थांलायबाय सानै आयै प्राइजआ बिसोर साथामनि गेजेराव फैखाबाय जिखुनु जाया फार्स्ट प्राइजखौ नांगौ सासे गांला Boria. Congratulations. जोंना नै दुरुं बोनाय गेमा जागासिनो आइजोफोरनि बिमाफोरनि नैबे ग्रुपआनो जाहैबाय सिन्दांफारा ग्रुपआव 11 जन ग्रुप दं। बोलो दंना गैया दुरुं बोग्राफ्रा दंना बोखावजोबनांगौ आनै बोखावजोबनांगौ देरहाथारनांगौ जोंना ओरैहाय जाहैबाय औवाबारि ग्रुप बाब देरहाना देरहायाब्रा नोंसोरलाय बोखावजोबदे ना दुरुं गासिनग्राया वाव रेड लाइटआ बेनावनो दं मेननि नोंबो नामा दुरुं नायग्राया नै जोंना खेलाया जागायसै दुरुं बोनाया जागायबाय जोंना नै लागाव बो नै औवाबारिया बोथारबाय औवाबारिया सिन्दांफारा औवाबारि औवाबारि सिन्दांफाराजों दुरुं बोनायनि गेजेराव औवाबारिया देरहालायबाय आरो बोलां गैया खोमा नै सिख्लाफोरा जों लागोना गेलेया जाखो ओरै सिख्ला ग्रुपजों ओरै माबाजों लान्दांफारा गेजेर माखा ओरैना ओरै जाहैबाय सिख्लाफोर जोंनि सेंग्राफोरनि नामखौ नोंसोर लाखिनांगोनलै सिख्लाफ्रा नै जोंना सिख्लाफ्रा बोबाय लागाव सिख्लाफोर लागाव आयै हगार हरजोब्बाय मानिसि सिख्लाफ्रा हगार हरजोब्बाय बोखायासै उइनियार जाबाय मालाय नै आयै
ओइ देरहाबाय नोंसोर बा सिख्लाफोरखौ फेजेन मारबाय नै आयै फाइनाल राउन्डसो मादै बोखावजोब मैदेर बादि मोदोमखौ लानानै बोखावजोबनांगौ ना मैदेर बादि मोदोम लानानै बोखावजोबनांगौ लोदोफ्रा नै गायबायजोबनानै औवाबारि ग्रुप मान्दांपारा ग्रुप बो मादै बो आनै मैदेर बादि मोदोमखौ लाना बो ओरैनो औवाबारि आयै नै सेन्टारा नै आयै फाइनाल राउन्डखौ लस खालामबाय नोंसोर मानो हगारफिननांगौ ओरैहाय थालिर बिफां गाखोनाय गेम सोलिनागिरगासिनो वा बारे बेखौ जाय गाखोनो हायो नायनानै ला ओइ हाना हाया गाखोनो हायो नाजानायसिना नै जोंना नै बेखौ गाखोगोन ओरैबायदि जोल थाव फुनखानायसो नायनो हागोन जोंना बादायगिरिफ्रा थाव फुनग्राया गावनो गाखो हाला नै आयनाया नैलाय आहा लिरबाय बायनानै थालिरबो गाखोमोना बिराद जारला दिनैनि दिना थालिर बिफां गाखोनो गोसोमोन गाखोमोनानो स्टेन्डार्ड जानानै नै गाखोदो आयौ बिदि गैया एगाय बोखाजोबाबो हाया उदैयाव फुननानै ला उदैयाव हाद्रिया उदैयाव फुन माथा हांसोनि बिगोमा आप बिथांनि मुङानो जाबाय सोमदोन बसुमतारी बेसेबांबा गिदिर हांसोनि बिगोमा जागोन मिशन खालामनायाव जाबाय मारो गाया मिनिसोरां बसुमतारीनिसिम मोनसे गोब्राब आखाइ खमनानै हो रायजोफोर नाजागासिनो बिसोरहा गोब्राब नाजागासिनो दङ नै नाजागासिनो मा जानो थाखाय नै बिथांनि थाखाय गोब्राब मोनसे आखाइ खमनानै हो नै नाजागासिनो नाजागासिनो नाजा जेरै खायदा मोनदों बिदिनो नाजा आखाइ खमनानै हो नाजा जेरै मोनो जेरै नाजा जोबोर समायना दिनैनि बे हाबाफारियाव मानगोनां रायजो राजा प्रदीप बसुमतारी आवगायलायबाय बिथाङा बोलो हाथारसै गेजेर नांखाबाय नै बोलो मोनथारसै हाथारसै आखाइ खमनानै हो हाथारसै आखाइ खमनानै हो जलदब हाथारसै नै सुभाष बसुमतारी दा नाजागासिनो थिखिनायाव मोनहैथारसै बयबो फिरफिलाखौ लाना फैनांगौ फिरफिलाखौ बोलो मोननायनि
बिथाङा हांसोनि बिहोमा आया खायदा बायदा खालामबायदों फांफं जोब्बाय थिखिनियाव जोंहा गायनानै दोननाय मोनसे फिला दङ दा बेखौ बिथाङा दांहैथारनांगौ आप बेखौ फुनानै लाबोनांगौ जादों गाहायाव होमबानो बिथाङा चेम्पियन जाबाय बयनिबो गेजेराव हाथारसै बायनानै दङ गोब्राब सान्दुं गोसाबाबो थालिर बिफांखौ एक सेकेन्डआव हाबायमोन हाथारसै दाउस्रिमा हाखौबा हानखायोमोन बियो गोदो जिनो ट्राइ खालामदों नाजादों बिथाङा सेस्था खालामदों हाथारसै बोलो गोदोनिखौ बाहाय गोदोनिखौ हानाय बिथाङाबो मोनथारसै बोलो मोनैनो 2 सेकेन्डल'सो हाथारसै मोनथारसै William, Moria. Congratulations. Handshake, bro. Congratulations. Handshake, brother. Moria. Jabai. Hangsini bisikku ma jano habai nang. Gosoa mabaदि मोनखो? Moria. मोनसेल' प्राइज खामोन नालाय सासे गाखोनो हाबाय नै बिथाङानो रोङाबाय बे बिथाङा गाखोनो हाबाय ओमफ्राय जों खेलाखौबो दोनथ'नाय जाबाय बिराद गाखोदोंमोन सानसेयै गाखोदोंमोन हायाखै मानो होनोबा जोंना एसे थाव बारा जादोंमोन ओंखायनो हायाखैमोन ओमफ्राय दा सासे हामारबाय आरो फाइनालि